दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि राज्य सभानि बारग' एमपि मानबगेजेर निउजि ब्रह्म बिथांखौबो बिबार बावथुमनि थाखाय आं खावलायबाय। बेनि उनाव दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आबुदनि नेहाथारि बिथाङा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै बिबार बावदों। बिथांखौ बिबार बावनो थाखाय आं खावलायबाय। बिथां फुलनि ब्रह्म दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि बिथांखौ बिबार बावनो थाखाय आं खावलायबाय। बेनि उनावनो अल बड' प्राइमारि टिचार एसोसिएशननि आफादगिरि बिथांखौ बिबार बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। आफादगिरि एबा गाहाय नेहाथारि आरो बीटीसी सेक्रेटारियेटनिफ्राय माखासे अफिसारफोर बिथांमोना बेहाय बाहागो लानो फैदों। बिथांमोनखौबो बे बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायबाय। रबिशंकर बरगयारी डाइरेक्टर एडुकेशन बीटीसी बिथांखौ बिबार बावनो थाखाय खावलायबाय। बीटीसीनि एक्सएम मानबगेजेर देरहासार बसुमतारी बिथांखौबो बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायबाय। क'क्राझार जिल्ला असम साहित्य सभार सदस्यफोरा श्रद्धांजलि जनायनो अनुरोध जनाइছো আৰু नेपाली साहित्य सभारो सभापति सम्पादक उपस्थित আছে। তেখেতসকলক সম্বৰ্ধনা জনাবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছো। ইউনাইটেড বড়ো পিপল অৰ্গেনাইজেশ্যনৰ সভাপতি মিহিনেশ্বৰ বড়ো আৰু লগতে সাধাৰণ সম্পাদক অনিল বসুমতাৰী আছে। তেখেতসকলকো সম্বৰ্ধনা জনাবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছো। दुलाराय बर' हारिमु आफादनि बिथांमोनखौ बिबार बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। प्रफेसर सुरत नार्जारी सार बिथांखौबो बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। बीटीसीनि सीएसबीनि चेयारमेन राजेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङाबो जोंनि गेजेराव दं। बिथांखौबो बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायबाय। बर' थुनलाइ आफादनि बारग' गाहाय नेहाथारि गोविंद बसुमतारी बिथाङाबो जोंनि गेजेराव सफैनो हादों होननानै मिथिदों। बिथांखौ बिबार बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। पान्जाब संघनि बारग' गाहाय नेहाथारि आफादगिरि रंजित बरगयारी सार बिथांखौबो बिबार बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। क'क्राझार डिस्ट्रिक्ट क'क्राझारनि आइएस जगदीश ब्रह्म बिथाङाबो दं। बिथांखौ बिबार बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। बर' समाजनि आफादगिरि राजेन बर' बिथांखौबो बर' समाजनि जानानै बिबार बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। बर' कलेज टिचार एसोसिएशननि दैदेनगिरि बिथांमोननो बेहाय बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। बर' कलेज टिचार एसोसिएशन बर' आइजो लिरगिरि गौथुम बे गौथुमनिफ्रायबो बिबार बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। बर' राइटार्स एकाडेमिनि जानानैबो बिबार बावनो थाखाय आं खावलायबाय। बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियननि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बेहाय दं। बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। इउएन एकाडेमिनि डाइरेक्टर कृष्ण गोपाल बसुमतारी बिथांखौबो बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। जनता कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर सुबुं बसुमतारी बिथांखौबो बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय।
आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि गुरु आफादनि लेङाइ आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोन दङ बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आं खावलायनाय जाबाय। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनिफ्राय बिबान बावनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गसाइगाव बिएड कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर अजित बर' बिथांखौबो बिबान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि राजेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौबो बिबान बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय।